नोंथांमोना नुगासिनो फेसबुक खायफा इउटुब गोबां दावराव दावसि जागासिनो दं गोबाङा माला मा रिप्लाय होगोन होनगासिनो आं बिनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दं र' बिनि सिगां आं दायो मोनसे जायगायाव दंफैयो बे जाहैबाय खामानियानो बेनोसै नालाय जोंना माथो खालामबावनो सासे जाखांफुनाय आरो सासेयाथ' मस्ट सिनियर एक्सपिरियेन्स गोनां मेकआप आर्टिस्ट जायनो हाबानि थाखाय पार्टी प्रग्रामफोरनि थाखाय नांगौ रिजनेबल प्राइसनिफ्राय लानानै टप मेकआप एचडि मेकआपबो खालामो नोंसोरो एचडि मेकआप ए टु जेड मेकआप नोंथांमोना मोनगोन आरो सोलोंजानोबो हाबावगोन दा बै मेकआपा माबायदि खालामदों जोंहा बेवायथ' नङा बाजै आं बेवाय होननाय एदावबो सासे फंबाय होननानै बुंबाय थायोना आंखौ बिदासो लेंबाय थायो थ' जिखुनुआनो जाया मेकआप आर्टिस्टफ्रा सोर बोरै नोंथांमोना फोरोंजानोबो मोनगोन जायफ्रा गोसो गुदुं आरो लोगोसे हाबानि थाखाय मानि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन आं देखायनो थांगासिनो दङ ससे भिडिअ क्लिप होनानै होग्रोगोन आं मेकआप खालामनाया माबायदि जादों आउटस्टेन्डिं लुक्स जादों ना मा जादों निस्सय फसायगोन नोंथांमोना बिथांजोनि मेकआप खालामनायखौ आं देखायग्रोनि भिडिअ क्लिपखौ ससेब्लाबो आरो बेखौ खालामग्राया सोर माबायदि नुदों रायजोफोर मेकआप खालामनायखौ खिथाबानो जाबाय माने बेवाइफोरखौहाय मेकआप खालामनानै देखायबाय आरो समायदोंबा समायदों ओमफ्राय बे मेकआप आर्टिस्टखौ मोननोब्ला नोंथांमोना दा स्टार्टिं ना हाबानि टाइमफ्राव बा प्रग्रामफोरनि थाखाय शुटिंफ्राव आं कन्टेक्टखौ होनानै होगोन डिसक्रिपसनावहाय माबायदि जादों मेकआपा कमेन्ट होदो रायजोफोर मोजाङै नायनानै जाबाय बेबायदि खालामजाखांबाय खालामगिरिफोरखौ आं नोंथांमोननो देखायगोन नै भारती ना भारती ओमफ्राय सासेया सानसुलि बिथांजो मोनानो खालामदों ओमफ्राय बेसेबां बोसोर जाखो मेकआप खालामनाय एक्सपिरियेन्सआ 3 बोसोर जाबायना ओमफ्राय ट्रेनिं कर्सफोरखौलाय बबे होयो नोंसोरलाय बेयावनो न'आवनो ना जायफ्रा लाफैनो कन्टेक्ट खालामबानो आदसा ओमफ्राय नोङो दिनै खालामदों बाजैखौ थ' बिथांजों ला खालामदों जायगाया खिथानानै होदो सिम्बोरगाव बाजाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव बाजाराव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सा सोनाब फैनानै तिनिआलि सिद्दा फैनानै बेवहाय बेबायदि आरो गोजोननाय थाबाय थ' नोंथांमोना ससेब्लाबो भिडिअखौ नुबाय गोबाङानो सोंहरदों गोबां खोथा मा बुङो एमजेआ माब्रै पार्सनेल खेथ्रआवबा आं जेबो बुंनाय नङा दा सान्दियावहाय गोबाङा गोबां होलागासिनो दं मानो होनोब्ला मा लाब ना जाया गावनिनोखा बयहाबो न'खराव माबा माबि फिसा फिसौब्लाबो एसेब्लाबो जायो नाथाय बे नङा जे बयबो मानसियानो गाव गावनि न'खराव जानायखौ दामनानै लायो बेबायदि मानो होनोब्ला मोनसे आरो आउट जाबावदों जोंना भिडिअ बे जाहैबाय देरहासार ओरै खालामनाय जोंहा मेडाम पुर्निमा फुलमुनाबो बेखौहाय होदोंमोन देरहासार जौ फाग्ला होननानै बिनि होनाय मानायावबो आंहा जेबो बुंनांगौ गैया बिनि सायावनो देरहासार बिथांनि अनजालि बिसि मेरिना इस्लारिया कमेन्ट हरनायखौबो नुनो मोन्दों आरो आंनोबो फोरमायहरदों हरनानै नोंहालाय माथो नांजाखो मालाया जौ फाग्ला जादोंब्लाबो नोंहालाय मा दै गांदों बेलाय आंनिसो हौवा दा नोंनिथ' हौवा नङा बे नोंलाय मा बुंनो दरखार जादों बेफोरबायदिसो जानांगौ हिनजावफ्रा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फाग्लाब्लाबो जग्लाब्लाबो गावनि हौवाया गावनि हौवा मालायनिथ' नङा नालाय आरो मालायाबो बुंनो मा दरखार थिग बेबायदिनो माखासे आन्डारस्टेन्डिं थालायोब्ला गासैबो बुस्थुखौनो नङाबा बहुदआनो थाखा मोनो होननानै ससियेल मिडियाआव होफैसिगौ थ' बेबायदि जानांगौ आरो आं सानो न'खराव सोरहा माबा थाया माबा मोनसे बयहाबो फिसा फिसौब्लाबो बुंलायोब्ला दिनै आं बुंगोन आंजोंबो सोरबा लोगो जागोन थिगानो जादों सोरबा गाज्रि बुंग्राबो थागोन दिनै बै बुंगोन हो मोजाङानो जादों नोंनानो थिगखा औ मा समादान डेफिनेटलि जेबो गैया बेखायनो मा बेटार सिरि थाथ'नायानो गाहाम होननानै आं साननानै लायो आरो बेफोरनि बे खेथ्र'आव बा गाव गावनि न'खरनि खेथ्र'आव गोबाङा गोबां खोथा दिहुननो नागिरगासिनो दङ नाथाय दासिमाव सिरि थानायानो गाहाम होननानै आं सानो जिखुनु जा मेकआप आर्टिस्टफोरनि आं ससे भिडिअ होदोंमोन जायफ्रा गोनांथि जायो
जोंनाथ' खामानियानो बेनोसै नालाय बयहाबो गावबागाव खामानि थायो सोरबा हाजिरा मावनानै खामायनानै न'खर सोलिगासिनो दं सोरबा गावनि रोंगौथि प्रफेसार प्रिन्सिपालबालाय मा जानो गावनि एजुकेसन गावनि रोंगौथिखौ फाननानैसो फाननायानो होनदो बेखौ सेल खालामगासिनो दं बियो सेल खालामनानै न'खर खुंदों जायनि सेलाव सेलारि मोन्दों सोरबा हाजिरा मावग्रानिफ्राय लानानै बिजनेस मावग्रानिफ्राय एक्सेट्रा थ' बेबायदिनो जोंनाबो जि खामानिखौ हमबाय उफायथ' गैया बेयावहाय सोरबाया बुजियाब्ला माथो खालामनो गावबा गाव प्रफेसन बेखिनियानो आपडेटआ